हेलो एभ्रिवान दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थानाय लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों अमा राजा एबा दशरथ बर'नि डाइरेक्टेड होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर बे बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों संदान। ओमफ्राय लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों दिनेश अनसुमै, प्रिया, मेब्ला सिखारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे संदान आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। आरो बे बर' सावथुननि स्क्रिप्टखौ लिरदों सोमदोन बिथांजों लोगोसे अमा राजा बिथांमोनानो। लोगोफोर नोंथांमोनाथ' बे संदान आबुं बर' सावथुनखौ एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 8 सिम अलरेडि नायखाबाय आरो बे बर' सावथुनखौ एपिसड 8 सिम रिलिज खालामनानै होखाबाय बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो रिलिज खालामनानै होखाबायमोन आरो नोंथांमोना गोबाङानो नायनानै अनसायदों नङा होनबा लोगोफोर। लोगोफोर आरो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 9 खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जादोंमोन नङासै। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 9 खौ नोंथांमोना जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर फाइनालि बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 9 खौबो रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजों बयबो थांनानै नायहैनो हासिगोन लोगोफोर। लोगोफोर आरो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि दायो एपिसड 10 खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जादों नङासै। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 10 खौ नोंथांमोना दानिफ्रायनो सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबाय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 10 खौबो थाबैनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेडब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुनखौ दायो एपिसड 8 सिम नायनानै मोजां मोनदों कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होयोब्लानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुनफोरनि आरो मिउजिक भिडिअफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।